बाबाखौ पलिअ दौनो लाबोदों लोगोफोर उन्दुबोबायसो नै लामायाव उन्दुबोबायसो बाबाया जों गामिनि LP स्कुलाव सफैबाय आरोना सिखारदो मा सिखारदो दे औ उन्दुबाय बेहा दासो उन्दुबोदोंमोन ओमफ्राय मानसि दावरावखाय मोनसेल' खेबनांगौमोन नामा मोननै मोनथाम खेब्बाय आङो उन्दुबोदोंमोन आङो नै फिसालाखौ पलिअ दौखांनानै लाबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फिसालानि पलिअ दौनाया भिडिअ क्लिप जायासै आरोना आं सासे बिबोनांखौ भिडिअ लानो होदोंमोन ओमफ्राय प्ले खालामनो बावबाय बियो ओमफ्राय बाबानि पलिअ लोंनाया भिडिअ नुजायासै आरोना पलिअ दौनाय समाव जोंना बाबाया उन्दुनायसोमोन ना ओमफ्राय मुद्रुं मुसि पलिअ दौनाय जाबायना ओमफ्राय गाबदोंसो आरोना जोंना बाबाया गाबदोंमोन ओमफ्राय उनावहाय दौखांनानै सिरि जाबाय आरोना बयखौबो लोंनाय नुबायना बेखौनो आङो बाबानि थाखाय मेम'रि हिसाबै मोनसे भिडिअ लानानै दोननाय जाबाय आरोना लोगोफोर दिनै रबिबारनि 3 थारिख आरोना माबा मार्चनि 3 थारिख आरोना बेखौनो मेम'रि हिसाबै दोनबाय आङो बेबिनि थाखाय गेलेदोंनो बिबिया गेलेबाय आहा पलिअ मोनलोंदों दिनै होनलाय बाबा पलिअ मोनलोंदों पलिअ लोंनाया गाबदों जोंहा बाबायानो गेलेबाय आरोना लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर